पूरा होसोबाव नायदो दे इयो इ मासेयानो होसोबाय थाखादो होसोदो আপনি ক'ত ঘুমাইছিল হা হাতী খেদাওঁতে ক'ত ঘুমাইছিল ইয়াতে ঘুমাইছিল नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय दा माने जोङो एथि बागानाव फैदो आरोना ओइ सिगां मोनसे भिडिअ होनाया हाथि नायनो फैनाया माने दिनैबो बागानाव माखासे हाथि मोनफैनाय थानाय जायगाखिनियाव मोनफैबाय मानो होनबा ससेल'सै खमसे खम दोङो इयाव हाथिया नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दा लास्टाव बुंसिगोन आङो हाथिया बेसेबांसो दोङो बेखौ दा बुंसिगोन आरोना हाथिया ओरैबायदि गिदिर गिदिर दोङो ना माने मा होनो आरो बिफां लाइफां सा बिलाइ गेजेर गेजेर जोङो फैयै फैयै मोनफैबाय नै हाथि खाथियाव बहुत मानसि दं हाथिया जों बाय खाथियाव थांनानै देखायनो नाजानोसै आङो होसोदो हाथिया नैबे होसोदो नै मासेया होसोदो नै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय माने मैदेरफोरखौ नुलांबाय थागोन आरो जों आं माने डाइरेक्ट खाथियावनो फैखादों नै बहुत मानसिबो दङ इयाव हाथि नायनो थाखाय बहुत मानसिफोर फैदों ओमफ्राय खाथियावनो मोनफैथारबाय खमसे खम 20 मिटार ओरै बैसिनि थांबाथ' 10 मिटारसो मोनहैसिगोन जों बारा गोजान गैला नोंथांमोना नायबाय था हाथिया एकदम खुलुमनाय सिस्टेमबो खालामदों नै नैखिनियानो दङ आरोना हाथिया आरो इथिबो दंबावो बहुत मार्क्स दङ हाथिया नै मासेयानो बहुत अख्रा माने नै मासेया नैबे ओइ गाबदो गासैबो नैथि नाहरजोबदो माने होसोनायनि पजिशनाव दङ आरो सिदानो नै गासैबो नायजोबदो इथि माने होसोगोन रखम जाखादो खिन्थु बे मासेया जोंनिया नै इथि खानै आगबारिबाय बारा गोजानाव गैया हाथिया नै खाथियावनो दोङो आगबारिबाय थादो इसोरो खानै आगबारिबाय नो खाथाम जाबाय खासे थांलायबाय खाथियावनो मोनहैबाय इसोरो ओरैनो खाथियावनो मोनहैद्रायबाय मोनहैखाबाय नै खासेया नोंथांमोननि थाखाय आङो बाइक खाथियाव थांबावनो हागोन 20 मिटारानो दोङो माने दा ओरैनो खमसे खम 10 मिटारसो गोजानाव थांनो हागोन आरो आं खाथियावनो मासेया होसोबोबाय थाखादो सिदानो ओइ नै बेखौ होसोगोन रखम खालामदो दै मासेया नै सिदा फैबाय थाखादो फुरा होसोखागोन इयो लामायावनो मोनफैबाय नै हाथिया फैयै जोङो पुरा इबेनिफ्राय जोंनि न'निफ्राय खमसे खम 2 किल'मिटारसो बागान गेजेराव हाबफैबाय जोङो हाबफैनानै हाथिया दा बेलेग बागानाव हाबनायदो गिनायाथ' बायबांला थाखागोन र' होसोबाय न'खौ होसोखायोना हाथिया खाथियाव मोनहैखाबाय इसोरखौ नै खाथियाव मोनहैखाबाय
sudah. Ayo, bagus. Ayo. Sudah. Ayo. Sudah. Ayo. Stop demen. Ba. Oरैबायदि होसोखायोना मासे तामा मक्रा दोङो मासेया तामा होसोखायो आमा गिनो नांखाबाय पुरा होसोबावनो नायदो इयो मासेयानो होसोबाय थाखादो আপনি ক'ত ঘুমাইছিল হা হাতী খেদাওঁতে ক'ত ঘুমাইছিল ইয়াতে ঘুমাইছিল बोराया माने जोंनि उनावसो दोङोमोन ओमफ्राय हाथी होसोबोनायखौ नुनानै सिदायै सिङाव फुलुं सिङाव हाबना थाखाबाय आरोना दायो टाइमा जादों मोनानि 5:18 जादों ओमफ्राय दा नैखिनियाव हालसाला नैफोर रखम दा मोना पुरा इयो गामि थांगोन जोंथि दासान्दि झटका जाजोब्बाय बिनिखाय बारा न'स' हामला खालामनो हाला दा बागानफोरावनो मा मोना बेफोरखौनो जाला जासे खालामबाय थायो आरो बिसोरो मानिनांगोनलै इ बोरायखो नै गुदुं सिङावनो हाबना थादोंमोन नैयाव ओमफ्राय हाथिया मारैबा नागिरबोनायबाथ' इखो मोनखागौमोनलै मा जागौमोन दिनै मारखौ नांदों नों हाथी होनो फैनानै बहुत मोजां नांदों नै जायगायाव हाथी फैबाय थायो बहुत खस्थ' नै जायगायाव हाथी फैनानै मारखौ नांबाय थादों नोङो नोंसोर न' सेफाय जानो मा रखम मोनदों नोङो बहुत मोजां मोनबाय आरो बिसोर गासैबो होसोबा जों पाट्टाखौनो मोननाय नङा इसोरनिया माने फिसाफोरबो दोंसोयोमोन ना बेफोरनि थाखाय माने इसोर होसोनोबो हाया मानोबो हाया जाना दङमोन इसोर होसोनाय लोगो माने जोङो मोनबो पाट्टाखौनो मोननाय नङा माने नोंथांमोना बेफोरबायदि खालामनाङा मानो होनबा जों हाथिफोरखौ नुबाय थायो नालाय माबायदि खारनांगौ मानांगौ बेफोरखौ बायबांलाबाबो जोंनियाव दोङो ना बेनिखायनो जोङो बाय खाथियाव थाङो आरो आं होमबाबो बाय गिनाय मोनो बेनिखायनो बारा खाथिद्रायावबो थाङा आङो गोजाननिफ्रायनो जुम खालामना देखायदों नोंथांमोननि थाखाय ओरैबायदि फाग्ला मानसि दोङो ना हाथियाबो होसोबोदो इथिं हाथिदोनो समान खारबोदो जोंनि उनाव ओरैबायदि स्पिड खारबोदो हाथियाबो ओमफ्राय मानसिया साइडथि लामा खारदों ओमफ्राय हाथिया बागान खारबोदोंमोन नालाय समान जायै खारबोदोंमोन ओमफ्राय एदो बायनो थाखाय मोनासै मोनखासै बिथाङा अन्थाइ खुबैनो थांदों